ग्रुप अफ मिनिस्टार रिपर्ट बेवहाय रोखा रोखायै थन्नयै लिरनाय दङ जे मोनद' हारिनि जुदि एसटी होनाय जुदि जायोब्ला थाखानाय एसटीआ खहा जाखागोन। दिनै जिखिनि माने पलिटिशियानफोरनि बाथ्रा बा राजखान्थियारि दोलोफोरनि बाथ्रा बा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि जिखिनि बाथ्रा दिनै आङो नैबे खौरांगिरि माने मेलनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायहरगोन जेखि दोलोआवनो थाया मानो रुलिंआवनो थाया मानो अपोजिशनावनो थाया मानो बा बायदि बायदि राजखान्थियारि दोलोआवनो थाया मानो बिथांमोना गावनि हारिया गिबिसिन आरो गावनि ट्राइबेल हारिया गिबिसिन आरो ट्राइबेल मोनथाय आरो ट्राइबेल सिकिउरिटि आरो ट्राइबेल सेफगार्डआ सिगांसिन आरो प्रायोरिटि मोनग्रोनांगौ आरो बे बाथ्राया बिथांमोननि गोसो मोदोम हारा बेवहाय जायगा मोननांगौ। बिनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो गिबियावनो खावलायहरदों। बिथांमोननियाव गोबांथार कम्पालसन थानो हागौ नाथाय बिथांमोननि कम्पालसननि थाखाय जोंनि थाखानाय एसटी बा जोङो बर' जोंनि मोनथायखौ जोङो खोमानानै लानो हाया। दा बिनि थाखायनो बिथांमोना थांनाय समफोराव जिखिनि गोरोन्थि माबा मोनसे जुदि मावफ्लांनाय जादोंब्ला बेखौ दिनै आरो फ्रेश बेबायदि गोरोन्थि दामावथों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायहरदों। गासै बर' माहारिनि जानानै जोङो खावलायहरदों। मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा मिथिनानै लानाया गोनां जे जिअएम माने ग्रुप अफ मिनिस्टार रिपर्ट बेवहाय रोखा रोखायै थन्नयै लिरनाय दङ जे मोनद' हारिनि जुदि एसटी होनाय जुदि जायोब्ला थाखानाय एसटीआ खहा जाखागोन बियो रोखाखा। दा बेनि थाखायनो खुनु फर्मुला गैया जे थाखानाय एसटीनि खहा जाया हसियायै गुबुनखौहाय एसटी केटेगरियाव एनलिस्ट खालामनो बा सोसननायनि खुनु बेबायदि माने राहा गैया। बेनि थाखायनो जोङो दिनै सेन्टार स्टेट बा जोंनि लकेल काउन्सिलाव जायफोर जे जोंनि इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ दङ बिथांमोनखौ जोङो बिनि सायाव बोल्ड मोनसे ट्राइबेलनि जानानै बर'नि जानानै स्टेन्ड खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायदों। दिनै सोरबाया बुंबाय थादों जे जेबो एफेक्ट जानाय नङा जेबो खहा जानाय नङा नाथाय जों बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ नायनानै जोङो रोखा जानो हादों जे थाखानाय एसटीनि एफेक्ट खालामाजासे खहा खालामाजासे रावनोबो एसटी बेबायदि होनो हाया। बिनि थाखायनो जे इनिशिएटिभ जिखिनि जोंनियाव जिखिनि कनफिउजन जोंनि गेजेराव बे बुस्थुआ दिनैसिमाव जोबनांसिगौ क्लियार जानांसिगौ। खौसे गारांजों जेखि दोलोआवनो थाया मानो जेखि आफादावनो थाया मानो जेखि धोरोमावनो थाया मानो जेखि प्रफेसनावनो थाया मानो दिनै जोङो बेखौ गसंथानो थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। बिनि थाखायनो बे बाथ्रानि गुबै आरो गेबें सावरायनो थाखाय जोङो गाबोननि हाबाफारिखौ जों बिनि थाखायनो जोङो लादों। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा ट्राइबेल माने जिखिनि जोंनि ग्रुप्स बा ट्राइबेल अर्गेनाइजेसन हिसाबै नैबे बार्निं इस्युखौ लानानै जोंबो दाखालि बरमायाव जिखिनि इन्टेलेक्सुयेल मिट जादों दल आफादफोरनि मिटिं जादों बेवहायबो जोङो मोनसे थांखि लादों जे लकेल जेखिनि गभर्नमेन्ट मानव गेदेर माने चिफ माने हाग्रामा महिलारि बिथांजों जोङो बर' आफादफोरा सावरायनायनि जोङो सम बिनो थाखाय जोङो बिथांनो बिनि इन्टिमेसन जेखिनि हरनायनि बाथ्रा आरो बिथांजों सावरायनायनि जेनाखि जोंनि थांखि जों दाखालि लाखिदों। जोङो गाबोननि हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोङो बिथांनिसिम जे जों माने बर' आफादफोर बा जोंनि बर' अर्गेनाइजेसनफोर बा ट्राइबेल आफादफोरा बे जे बिथांजों बे इस्युनि सायाव रायलायनो लुबैयो बे बाथ्राखौ जोङो बिथांनो जोङो मिथिहोगोन आरो सिनसियारलि नैबे अलखदनि समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन ट्राइबेल अर्गेनाइजेसन बा गुबुन गुबुन माहारियारि आफाद बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ मोनसे माने सलिउसननि बेबस्था जेनाखि जोंनि रैखाथिनि बेबस्था जेखिनि रैखाथिनि मोनसे वे जेनाखि लामा बेखौ दिहुननायानो बिथांनि माने भबिष्यत पलिटिकेल केरियारनिबो बियो मोनसे माने वाइस मोनसे माने बाथ्रा होननानै आङो सानो। दा बेखायनो बिथाङा बर' आफाद बा गुबुन गुबुन ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरजों बे इस्युनि सायाव सिनसियारलि मोजाङै डिल खालामनाय बा सम होनानै बेखौ सिरियासलि मोनसे रायलायनाया बिथांनि मोनसे दायित्व। मानो होनबा बिथाङा सासे गिबियावनो बर' मानो होनबा बिथाङा नैथियाव ट्राइबेल मानो होनोबा बिथाङा बे बर'नि जेंना आरो ट्राइबेलफोरनि जेंनाखौनो लानानै मोनसे समाव बिथाङाबो माने सोमावसारनायजों फैनाय बिथाङा सोमावसारनायनिनो सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो बिनि थाखायनो बिथांनियाव बेबायदि मोनसे एक्सपेक्टेशना बयनियावबो दङ। बेखायनो बिथांनि सिनसियार मोनसे रेसपन्सिबल मोनसे दायित्व लानाय बेखौ जोङो माहारि हिसाबै हारि हिसाबै जोङो हास्थायो।